खुलुमबाय लोगोफोर आंनि संगाराय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगाले मोखांखौ लानानै एकदम हेन्दलुम प्लास्टारनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय स्राय बराय हरलायबाय आरोखि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना गालांदो आरो ओमफ्राय हेन्दलुमाव जोंहा गाबोन जोबनायनि माबा जानो नागिरदों आरो पार्टि जानो नागिरदों ओरैनो ज'नो मोखां नायलायलाय ओमफ्राय बेबायदि लोगो मोननाय नंला नालाय ओमफ्राय बेनो बयबो ज' जालायनो नागिरदों ओमफ्राय दा दिनै बन बुथुमखानो जाहैदों लोगोफ्रा बन बुथुमनो लोगो लादों ओमफ्राय बनाबो दंखायो नै बेयावनो बनखौ बुथुमनानै गालांसै आरो नै दाख्लै दानना दोननाय बे खोदोम बिफांनिमोन खोदोमनि बन आरो बेखौ बुथुमखानो नागिरदों ज'नो ओमफ्राय गाबोन सोरबा मा लाबोयो सोरबा हांसो लाबोयो सोरबा खुमब्रा लाबोयो सोरबा मा लाबोयो बायदिसिना आरोखि सोर मा लाबोनो गोसो ओमफ्राय लाबोयिफ्रा फैसा एक्स' खांलायगोन ओमफ्राय आं खुमब्रा थाइसे फैसा एक्स' होबाय आरो ओमफ्राय जोंनाव जेबो बुस्थुथ' गैखाया नालाय ओमफ्राय बन खावदों आरो दा लोगोफ्रा माबानाव बैयाव खाथियाव बन खावनायखौ खिथाथ'ला ओमफ्राय दा बेखौ दाननो ना मायो सिखा नांगौमोन सिखा नै बेखौ दाननो ओमफ्राय नायलांबाय थादो आरो दे बन माबा नागिरदों आरो नै बना गोथांसो आरो बारा रानाखै ओमफ्राय बेलेगखौसो नागिरनांसिगोन बेफोरबो गोथां गोथांसो आरो नै बायथ' न'आव बायथ' हुगार हुगानाय एरफोरा सुरखुरियानि मल' बारु बिसिनालागे दखानाव खावहैनोसै आरो जोङो नै लोगोफोर एकदम जोंनि दख'नाया हाबाय आरो इनि बेनो लास्ट माने बेखौ हाबाय ओमफ्राय बेखौ ओरैनो न'आव दानानै नमुना लांनो जाहैदों जे आब'आ दादों लास्ट हाबाय नै ओरै दागासिनो मेख्ला सादराबो हाबाय इटु हयसै ना एरफोरा इटु हयसै नैबे बिहु फालि दंमोन बे बिहु फालिखौ हाबाय ओमफ्राय नै ओरै आर'नाइ दागासिनो एबार गुफुर होदों आरो आगरनि रंखौ नै बे आब'आ सोंनानै लांनो जाहैदों बिहु फालिखौ बेखायनो सोंनानै लांनोनो जाबाय ओमफ्राय जाबाय खाना खुजा माबा माबि जालाबायनाया गुड मर्निं लोगोफोर फुंजानि एकदम ब्लग लालायबाय आङो ओमफ्राय नै नोंथांमोननोथ' आङो मैया खोन्थाखादों जोंहा हेन्दलुमाव दिनै एसे प्रग्राम दं होननानै जेनेबा जोबनोसै लागानि एसे मोखां नायलायलाय खबसे ओंखाम जानो होननानै ओमफ्राय दा बेनि थाखायनो एसे देलायबाय आरो आङो एसे देलायनानै फैहोनो जोंना मेदामा एसे फटक माबा माबि खालामहोनो दिनै एसे देलायबाय आरो आं माबायदि नुखो आं देलायनायखौ मैथा खावब्लि नुखोनाबाखौ मिथिला जायखिजाया एसे देलायनो थिननायखाय देलायबाय आङो ओमफ्राय नोंथांमोनजों मा हायो बेखौनो एसे दिन्थिलांसै नोंथांमोनहा नायलांबाय थादोल' आरो ओमफ्राय नै फास्राया बुंनानै अट'मेटिकसो थाखायो बाहेरायावनो लास्रोलायसै आरोखि आं एसे ओमफ्राय आं नैबे बुस्थुखौ लांगोन आरो आंनि बिलोगो लाबोनायखौ ओमफ्राय न'आवबो जानो हाला नालाय बेखौ लाना थांसै आं गिदिरथार न'आव जाख'नो हाया साथामल' मानसि लाना थांसै आरो आयौ सेवखोना माखासे सेवाखै हांसोजों जागोन लोगोफोरखौ हांसोजों जानोसै आरो मा नैबे साराय गिदिर सोनानै लाबाय ओमफ्राय खुमब्राखौ नैयाव लाबाय ओमफ्राय बेहाबो एसे देलायस्रोलायनानै फैबाय आरो दिनै देलायनो थिननायखाय देलायाखैनो बेनो बे बुरिखाबाय रावबो नायखालानि नायोहाय दाना बुरिखौसो बांसिन नायो हाबा जाखांनाय हिनजावफोरखौसो दाना नायो बोरैबाथारबाय देलायनायखौ आं बैसागु मोनबाय आरोखि दख'ना बिदनजों ब्लाउस गोजाजों ओमफ्राय एकदम गायखेर सना गानस्लायनायजों ओरैबायदि देलायब्रेनाय मोनबाय आंखौनो मालाबो गानस्लायबावबाय अरजाला देलायनायाव जाबसिनजोब्बाय आरोखि देलायनायानो ओमफ्राय मावनाय दांनाय हाबाफारि सोलिगासिनो लोगोफोरजों एकदम बेखायनोथ' मोननै संनोबा मा जानांगौ बेलाय मालायखौ जाखो जोंखौ होना लानोसै नै बाजैया दाउ गोदादों आरो दाउ नेयो बाजै लाबोनाय आरो बे दाउआ ओमफ्राय दाउआ माबैसो जाखो हांसो मासे दाउ मासे दंबावो बेयाव ओमफ्राय हांसोआ मानै सफैनो लागा दंबावो सफैथ'वाखै आयु गाफ्लांबायहाय मा होनदों ओंख्रिया मा जागोन मैथा बाथोन मैथाजों ना गोरानजों ना मा जाखो ना गोथांजों मैथा ओमफ्राय दाउजों आलु ओमफ्राय खुमब्राजों हांसो ओमफ्राय कफि लाव आलु लाब्रा जाबायबो ने जाबायबो आरो साहा लोंग्रोनो नागिरबाय दिनैनि हाबाफारिया नै लोगोफोर एकदम साहा हैनो नागिरदों आरो हैग्राल' जोङो ना आब'नो दिल्लीयाव फाथायहरबाय नोंहालाय साहा लोंफैदों ना ओंखाम जानो फैदों जोंजों साहा लोंफैदों ए नोङो दाय दंखायो दे मैया आंनि साहाखौ मानो खावनाय मासे खाना बिलाय नोंखौ नाखै आङो बैखौसो होनदों लोंना लोङा ए सुगार फ्रि नों लाबोनाय मेथाइ नागिरलायबावसो नै आबैया गासै साइज नों आयु
सिम्बुरदो मोननै आसाया थोबाय बोथि मोनजोब्बाय ओमफ्राय मेथाइखौ मानो रानाखै मेथाइया रानबाय लोंबाय नोंथां मोनसाया लोंबाय लोंखांबाय नोंहालाय ना भाजा एवगासिनो नै आब'आ बैयाव ओंखाम नामा बैयो दाउ बै नै हा गोदानाय दहाय फैनायनिफ्रायनो हांसो गोदालायबाय एबार हांसोआ 8थामोन आरो ओमफ्राय हारसिं गोदाजोब्बाय बेसेबा अन्थाव बाथावनो दे नोंनो दा बै माबाखौ मा होनोमोनलाय गोदोनाखौनो बारा होनसै जों गोदोनाखौसो जाखायोलै गोदोनाखौसो बारा होगोन नोंहालाय मा लाना फैखो RS फेमिलि ब्लग नै माबा मा होनो नोंनि ब्लगखौ साबस्क्राइब खालामनो नागिरदों दे बियो जोंना जों गामिनि बियो नोंथाङा नायदोंबा एकदम साबायखर जासिहरदो आरो निजोमनि हिनजाव बियो निजोमनि ओमफ्राय नोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो नागिरदों आरो RS फेमिलि ब्लग नोंथाङा नायदोंबा एकदम थेंक इउ होनहरदो आरो आंनि मबाइलावनो ओमफ्राय जों दा दंफैयो ना हेन्दलुमाव नै खाना पिना जागासिनो नङा संगासिनो खावगासिनो जों सङाखै खावाखै बेलेगफोरसो संदों ओमफ्राय बारा होंगो दोंगोबाबो दिगदार जायो नालाय बैयाव संदों आरो संनाया नै दाहालनि ट्रेलार नायगासिनो ट्रेलार दाहालमोन ने भुटाल आयु आंहालाय भुटाल फिल्मनि ट्रेलार नायदों आरो ट्रेलारा माबाय हा रायखानाङा ओइ रायखाना होनदों आंनि इउटुब चेनेलखौ मोनसे मबाइलावनो साबस्क्राइब खालामदों आरो ओमफ्राय रायनो होननानै भिडिअ खालामदों आं दा मोनसेजों खालामफिनसिगोन आरो बियो ओमफ्राय मोननै नालाय ओमफ्राय सारनाबो मोननै ओमफ्राय बेनाबो मोननै आरो सारनाबो मेदामनाबो ओमफ्राय मोननैखौ खालामसिगोन मोनब्रै बारायनाया औवानि देनां मोनब्रै बारायनाया औवानि आं बानायसै दे नामा खालामदो नै नायलायबावबायसो साराथ' बानायबाय दे थेंक इउ ओहो मोनसे बारायलायबाय होनदों सारनाबो मोननै खालामबाय आं मोनसेबो खालामबावदो बेयाव साराबो खालामबाय आरोखि ओंखाम ओंख्रिया मोनजोब्बाय लोगोफोरनो बे ना गोरान बाथोनफोरखौ आरो मोनबाय ओमफ्राय नैबेयो खुमब्राजों हांसो जाहैदों बेखौ गुदुंथार मायो गुदुंथार नैबे खुमब्राजों हांसो ओमफ्राय नैबेयो अमा बिबु बिथै नैबेयो दाउजों आलु नैबेयो मैथाजों ना बेयो ना भाजा कफि दालि लाब्रा बे ओंखाम बै टिफिननिया फिसा पनिर जाहैदों दा मोनजोब्बाय संनाय खावनाया जानोसैल' आरो नै संग्राफ्रा नोंखौ नुवाखैहाय नै दे हायदो रेडि जाबाय होनदो ओमफ्राय नैबे बिराद अन्थाव बाथाव जथाबलायनानै संबाय आरो गथ'आ बिराद अन्थाव बाथाव ओमफ्राय गोलोमफुजोब्बाय दे दासो फ्राद ओंखारदोंहाय सोरबा हाबायाव संनो नांगौबा लांफै बेखौ बिराद मावनो हायो बे गथ'आ गोथाव आरो सोरबाफोर एसे फसायोबा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आयु रायफैदों सिख्लाखौ रायफैदों दै लानानै फैनानै गथ'फोरबायदि बाबथाब फैजोब्बाय आयु नै लोगोफोर जानाय लोंनायाव अमा बिबु बिथै दाउजों आलुजों भाजा कफिजों दालिजों लाब्रा मैथा बाथोन ओमफ्राय मा जाखो मा लोंखो नोंथांमोनथ' नुखाबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय दे लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय बाय बाय